Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय सानब्रैसो जाबाय भिडिअ लाबोया। आंनि हासबेन्डखौ नोंथांमोना आंनि ब्लगिंआव नुथ'नाय नंलिया। मानो होनबा बियो गावनि खामानि फारसे थांफिनबाय। ओमफ्राय बेनो जाहैबाय आरो लोगोफोर सानब्रैयाव आं भिडिअ लाबोयैनि रिजोना मानो होनबा एसे एनै फेमिलियाव दुखु जायोना लोगोफोर गावनि हासबेन्डबो थांफिनबाय जेनेबा बिसि फिसा गारनानै दुखु जायोना लोगोफोर आंबो बिराद दुखुआव दङ लोगोफोर दुखु माने आं बांद्राय दुखु नङाबाबो माने सोरबा गैया आंनि जिबनाव सोरबा गैया जायजों आङो दुखु सुखु रायलायनो बेफोरबायदि गैया आङो मोनो आरो लोगोफोर बेफोरखौ सानबाथ' गाबनोसो ओंखारो लोगोफोर मोदै गनो ओंखारो इमोसनेल जानो फैयो इमोसनेल बेफोरबायदि आं नोंथांमोनथ' खोन्थाखाबाय आंनि हासबेन्डआ जबबो मावा ओमफ्राय जास्ट नोंथांमोनाथ' बुजिखायो गुबुन जायगायाव मावहैनाय माने मालायनि आन्दाराव बेफोरबायदि मावहैनाय आरो ओमफ्राय ओरैहाय आसामाव बिराद सेटिं जागौमोन माबा मोनसे जुदि बियो लेखा फरायमोनबा ओमफ्राय बिनिबो रिजन दं आरो लोगोफोर उन्दैयावनो बिसिनि हिस्ट्रि बिसिनि बियो गथना जानाय आरो उन्दैयावनो आंनि हासबेन्डनि मामिया लोमजानानै बा माबा मोनसे देहानि उसुबिदायाव थैनानै थांदों आरो आंनि हासबेन्ड उन्दैयावनो बिस्राबो बिदा फंबाय बिराद दंना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय बिजावजालिनि हाबा बिजावजालिफोर आं देखायनाय प्रिभियास भिडिअ नाययोबा नोंथांमोना नुगोन ओमफ्राय रिजन दं आरो लोगोफोर आंनि हासबेन्डनि ममा उन्दैयावनो बिमाया थैलांबाय ओमफ्राय थैनायनि दुवारैनो उन्दैयावथ' बे उन्दै सम दानियावथ' गिदिर समावनो उन्दैफोरखौ माने जोंफोरखौनो दासिमबो जेनेबा बिमा बिफाया बुजायनो हाबावा बेफोरबायदि आरो ओमफ्राय बेसोरथ' आरो उन्दैयावनो जेनेबा बिमा थैजानाय होनबा साननानै नायदो लोगोफोर फोरसा जाबाय लेखा फरायनायफ्रा गैला जाबाय बिफायाथ' जेनेबा खामानि मावो जेनेबा बेफोरबायदियाव फिसाफोरखौ जेनेबा मोजाङै बुजायनांगौ आजायनांगौ बा मोजाङै लेखा फरायाव थुसोमनांगौ बेफोरबायदि जानानै फैनाया बिसोरनि जिबनाव फैयासै आरो बिसोरो उन्दैयावनो बिमा गोमाजाबाय ओमफ्राय बिफाल' थाबाय बिफाया खामानियाव खारबाय ओमफ्राय फिसाफ्रा बिदिनो फोरसि जाबाय आं खोनानाय बायदियाव आं हासबेन्डनि खोनानाय बायदियाव क्लास 8आवनो आंनि हासबेन्डनि हिस्ट्रियाव आरो क्लास 8आवनो गाव क्लास 8 ना 7आवनो आंनि हासबेन्डनि आंनि फिसायनि बिमाया थैनानै थादों ओमफ्राय दा बेवहाय फोरसि बिसोरो जाबाय ओमफ्राय फोरसि जानायनि दुवारै लेखा फरायावबो गैया जाबाय लेखा फरायावबो गोसो होनो जाला बेफोरबायदि जानानैनो आंनाव लेखा फरायानो गोमालांदों आरो आंनि हासबेन्डल' नङा आंनि हासबेन्डनि फंबायफोर जानाखि दा हाबा जानाय मानाय इसोरनि जिबनावबो गोमालांबाय आरो लेखा फरायनाया ओमफ्राय दा बेफोरबायदि जानायाव आंनि हासबेन्डआबो लेखा फरायनो मोनाखै आरो लेखा फरायनो मोनैनि खारनानो बेनो जाहैबाय लेखा फरायनो मोनोमोन जेनेबा बिफाया फोरोङोमोन खिन्थु गोसोआ बिमा गैयैयाव जेनेबा गुलाय गुजाय जाबाय बुजायग्रा होग्रा गैला बिमानि अननाया एसेबाबो आलादा जायोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि जानायजों फोरसि जानानै दा आंनि हासबेन्डआ गुबुन जायगायाव दिनै बेफोरबायदि मावहैनांगौ जादों आरो आङो उनावहाय नोंथांमोना सोङो खायसेया सोंदों कमेन्टआव नोंनि हासबेन्डआ मा मावो आब' बेफोरबायदि सोंदों भिडिअ लानानै फैगोन आंनि हासबेन्डआ मा मावो आंनि हासबेन्डआ गुबुन जायगायाव मा मावहैदों आङो बेफोरखौ नोंथांमोननो क्लियारै आंनि हासबेन्ड फैबा आंनि हासबेन्डजोंनो आङो भिडिअ लाबोगोन आरो लोगोफोरा मावदों इसोरा आथिं आखाइ हरदों मोजाङै मावनानै थांनानै जादों गाव सेंग्रा जिबनावबो मावनानै जादों ओमफ्राय दाबो जोंनि थाखाय आंनि आरो आंनि फिसानि थाखाय मावदों दाबो बिराद गावखौनो सेक्रिफाइस खालामनाय बायदि बिराद मावदों आरो ओमफ्राय आंथ' मा होनबावनो सानबाथाय मोदैसो गनो ओंखारो लोगोफोर माने माबा नालाय बिहाबो माने गुबुन जायगायाव थाहैनानै जेनेबा फिसानि मोखां नायबाय थानो मोना मोखांजों मोखां नायलायनानै संसार जानाया आलदा आरो लोगोफोर नांलायनाया थाखायो दावरावआ थाखायो जेनेबा खुसिया थाखायो दुखुआ फैखायो आरो ओमफ्राय बेफोराव माने बेफोराव माने फेस टु फेस अनलायलायनाया फैफिनबा मोजां जायो ओमफ्राय दा फैफिनगोन ना माला बेखौ मिथिया लोगोफोर 6 मासजों खेबसे फैयो बियो 6 मान्थनि उनाव नै दा फैदोंमोनलाय ओमफ्राय दा थांफिनबाय आरो ओमफ्राय इसोरा अनदों इसोरा बिराद अनदों दिनैसिमबो अनो ओमफ्राय दा बे अननायनि दुवारैनो
आंनि हासबेन्डआ मावनानै जागासिनो आरो आथिं आखाइ दं बयबोथ' खस्थ' मावो लोगोफोर बयबो खस्थ' मावो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि हासबेन्डखौ बडि बिल्डार ओमफ्राय बडि बिल्डारबाबो लाइफआव बेबो साक्सेस जानो हायासै लोगोफोर मानो होनबा बेहाबो सिमां दंमोन कम्पिटिसन गेलेनो मिस्टार इण्डिया बिदि मिस्टार बड'लेण्ड बायदिसिना जेनेबा कम्पिटिसन गेलेयोना गेलेग्राफ्रा गेलेगासिनो देरहाग्राफ्रा देरगासिनो ओमफ्राय बेबायदिनो गाहाबो सिमां दंमोन आरो ओमफ्राय बेबो जाफुङासै लोगोफोर मानो होनबा बियो मावनानै जाग्रा ओमफ्राय गावनि उदैनि थाखाय गावनो मावनानै दांनानै जानांदों आरो ओमफ्राय बिदियावथ' सोरबा सासे स्पन्सार होग्रा थानांगौना लोगोफोर जेनेबा थाखा फैसानि सायाव बा माबानि सायाव थाखा फैसाजोंसो जानाय लोंनायजोंसो मार्शेल गेन माबा माबि बेफोरबायदि जायोना मार्शेल होनो ना मा होनो बेखौ आं मिथिला लोगोफोर खिन्थु बेना मार्शेला दं ओमफ्राय सिक्स पेकआ गैया ओमफ्राय थाखा फैसानि बेवहाय थाथ'लायबाय आरो लोगोफोर मानो होनबा सिक्स पेक ओंखारहोनो थाखाय डाइटिं थानांगौ एकदम रेस्टआव थानांगौ ओमफ्राय बिदियावनो बेयावबो ससेयैनो बिदि जानानै थाबाय आरो दा बियो गाव होसोनो हायाखैबाबो जिमावहाय फोरोङो बेयावबो एक्सट्रा आंनि हासबेन्डआ आरोबाव एक्सट्रा खामानि मावो आरो हजोंहाय गावसिनि जायगायावनो जायगायाव मावहैनाय जायगा बे जायगायावनो सासे जिम अनार दङ ओमफ्राय बे जिम अनारानो बिखौ जेनेबा बिनि सायाव बिलिभ खालामनानै ओमफ्राय बेखौहाय जेनेबा जिमावहाय फोरोंहोबाय ओमफ्राय दा बिदिनो बेयावबो एक्सट्रा इनकाम एसे एनै खामायो आरो आंनि हासबेन्डआ ओमफ्राय गावनियाव होसोनो हायाखैबाबो गाव जेनेबा कम्पिटिसन गेलेनो हायाखैबाबो गाव लाइफआव साक्सेस जानो हायाखैबाबो गुबुनखौ गावनि एक्सट्रा खामानियावबो बे थांबाय ओमफ्राय जिमावबो एक्सट्रा इनकाम खामायबाय आरो ओमफ्राय बेनोसै आरो हास्थायनाय बायदि बयनिबोथ' लाइफआव इसोरा मोजांखौनो लाबोयो खिन्थु सम नांगौ आरो समजोंसो इसोरा लाबोयो मालाबाबो आं बेफोरबायदि टाइमाव आंनो नांथारगौ बेफोरबायदि टाइमाव आङो बेफोरबायदि माबानांगौ बेफोरबायदिबाबो जाया आरो जोंनि साननाया ओमफ्राय दा आंनि हासबेन्डनि साननाय बायदियै इसोरा मावोब्ला जाफुंनोबो हासिगौ लोगोफोर मानो होनबा आंनि हासबेन्डआ आसामाव सेटिं जानायनि एसे खामानि कन्टेक्ट नाम्बार फैदों ओमफ्राय दा बियो इसोरनि अननायजों जायोब्लाथ' सियर बिदिनो बिसि फिसाजों संसारखौ मोनजानाया बिदिनो जालांगोन इउटुब चेनेलाव हाबनायनि खारना बेनो जे लोगोफोर नोंथांमोनजों आङो आंनि हासबेन्ड गैयैयाव नोंथांमोनजों आङो कानेक्ट थानो लुबैयो आरो नोंथांमोना आंनि फेमिलि बायदि जाबाय नालाय गासैखौबो आङो शेयार खालामनो सानो आरो स' दिनैनि भिडिअनि खारना बेनो जे लोगोफोर आंनि हासबेन्डखौ नोंथांमोना आंनि ब्लगाव नुनाय नंलिया एसे गोबावैनो 6 मान्थसो नुनाय नंलिया खोमा लोगोफोर नोंथांमोनाथ' आं ब्लग लाबोयोबा नोंथांमोना सोंगोन ना एडभान्स आं खोन्थाना होग्रोनाय जाबाय आरो जा हायो एसे एनै नोंथांमोननो खोन्थाबाय आरो दा आरो बिबैया बाबुखौ लानानै गामियाव थांदों मोनसे न'खराव ओमफ्राय दा आं बिसोरखौ लानानै एसे खरस खालामनोसै आरो स' नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थादो नायबाय थादो भिडिअखौ आंजों थबादो दिनैनि भिडिअआव आङो आंनि बिमाया मैथा बांगाल जानो लुबैदोंगासिनो ओमफ्राय दा मैथा बांगालजों मा लाबोनाय जायो नोंथांमोना आङो बेखौनो शेयार खालामसै आरो स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम स' लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबायमोन ओमफ्राय न'निफ्राय ओंखारनानै बाबुमोनखौ लांफैसै आं जे होन्दोंमोन ना बाबुमोनखौ लांफागोन होननानै दखानाव ओमफ्राय दा बाबुआ मा खालामदों नायसै आङो नै हाबबाय आङो आनल फैद' बाबा दखानाव लांफानो आङो आं बिदिखौ दखानाव बोरै लांफानांगौ ओमफ्राय आं लांफानो होन्दोंमोन ओमफ्राय थांफाला थांला बाबा सोर गेलेदोंसो अयथासार हनै होमबा थाथ'दो दे बाबा थांलाबा होद आंहा थांसै बिदि थाङाबा बाय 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 दे बाबा सना दे थांसै दे आं लाङा बिबैया लांगानो आं मिथिया बिबैया लांगोन लोगोफोरा आंजों थांसै दावराव बाबा बाय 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 सना आइदै थांफानो दावराव आङो बिसोरखौसो लांफैखादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय थाङानो हनै ओमफ्राय थाङा नालाय हारसिं थांसै ओमफ्राय हारसिं थांसै आरो आङो दा गामि बिसिनिथिं मोजांथार नै जायगाया फोथार दंलायलायो
नै लोगोफोर जोंनि लामाखौ गालांबाय नोंथांमोन देखायबाय थाखाबायना ओमफ्राय नै दाख्लैहाय जे आङो फुल देखायदोंमोन बे गैला नै लोगोफोर बेजों ओरैहाय थांसै आरो जों ओरै थांसै आरो लोगो आं लासै सालायदों बांद्राय स्पिडाव सालायाखै बाजार खरस खालामनोसै आं लोगोफोर दिनैहाय बयलार लांनोसै लोगोफोर आं बयलार केन्दा साइडखौसो नांगौमोन आंनो ओमफ्राय आधा केजि हरदो बेखौनो हरदो नै नोंखौ मेनसो आंनाबो ओरैनो लाङा आबैया ओरैनो हरनो नागिरबाय दे मोनसे दे हरदो दे ओमफ्राय मुथासेयाव बेसेबां 10 थाखा खोमा औ दे हरदो दे मैथा बांगाल लाबाय लोगोफोरा बयलारजों जानो सान्दुं गोसाना लोगोफोर बयलारजों जानांगौ आबै आंनो फ्रियाव मैथा बांगाल हरबावबायसो मोनसे ना बाय हरदो दे ओरैनो लांदो आंनिखौ माथो खालायनो दे हरदो दे आबै लोगोफोर न'आव सफैबाय आङो ओमफ्राय गोलोमलाबोजोब्बाय दे गरमानो बिराद ना लोगोफोर ओमफ्राय मैथा बांगाल जानो लुबैदों होनदों मैथा बांगाल लायबाय बयलार लायबाय ओमफ्राय दा संनानै जानोसै आरो लोगोफोर स' नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थादो लोगोफोर आंनि फेमिलि जानानै आंनि ब्लगिंखौ सापर्ट हो आरो स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो जुदि आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर कमेन्ट्सखौबो होनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्सखौबो होथा स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय